गिबियाव जोङो गुगोल क्रोमखौ खुलिनानै लाग्रोनांगोन। बेवहाय इफिलिं 2.0 बे अपसनखौ जों सार्च खालामनो नांगोन। बेनि उनाव जोङो बेवहाय गोबां अपसन नुनो मोनगोन। सिंजों फैयोब्ला गोबां अपसन जों नुनो मोनगोन। जोङो सिगांनि हम इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। बेनि उनाव गुबुन मोनसे इन्टारफेस गेवनानै फैगोन। बेवहायबो जोंहा गोबां अपसन नुनो मोनगोन। बेनिनो जोङो बेवहाय भेरिफाइ लिंक आधार इउपे गोबां अपसन। बेनिनो जोङो नैथि अपसन लिंक आधार बेवहाय जोङो क्लिक खालामनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव मोनसे गोदानै इन्टारफेस गेवनानै फैगोन। बे इन्टारफेसआव जोंहा जा पान कार्डजों आधार कार्ड लिंक खालामनाय बे पेजआ बेवहाय गेवनानै फैबाय। बेवहाय जोङो गिबियाव पान नाम्बार जा पान कार्डनि नाम्बार बे पान कार्डनि नाम्बारखौ जोङो बेवहाय गिबियाव थुग्रोनो नांगोन। बेवहाय पान कार्ड नैथि नाम्बाराव आधार नाम्बार ओमफ्राय थामथियाव आधार कार्डआव नोंनि नामा माबायदि बेखौ मोजाङै नायनानै बेवहाय थुबानो जाबाय। बे गाहायाव मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक जानाय जानांगोन। बेनि उनाव नै गाहायाव जा मोननै टिक बक्स दङ ना बे मोननै टिक्स बक्सआव मोननैखौबो टिक खालामनानै जोङो लिंक आधार बेवहाय क्लिक खालामना होनो नांगोन। जोङो गासिखौबो फिलआप खालामनानै लाग्रोनि। जोङो गासिखौबो फिलआप खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव गाहायथाराव जा लिंक आधार अपसन दङमोन बेवहाय जों क्लिक खालामनानै होनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जा भेरिफिकेसननि थाखाय जा आधार कार्डजों नोंनि मबाइल नाम्बारा लिंक दङमोन बे मबाइलाव मोनद' OTP मेसेज थांगोन। बे मोनद' नाम्बारखौ बेवहाय जोङो फिलआप खालामखांनानै जोङो भेलिडेट अपसन दङ बेवहाय जों क्लिक खालामनानै होनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे मेसेज श' जागोन। बेवहाय इउर रिकुवेस्ट फर आधार पान लिंकिं हेज बिन सेन्ड टु UIDAI फर भेलिडेशन। प्लिज चेक आधार लेटार बाय क्लिकिं द लिंक आधार स्टेटास। जा जोंहा लिंक खालामनायनि जा प्रसेस बेखौ UIDAI आधार बेवहाय सेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोरमायदों। बेखौ जोङो आरोबाव चेक खालामफिननो हायो। लिंक पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जामारदोंना जामाराखै बेखौ नायनो थाखाय जोङो जा थामथि अपसन दङ बेवहाय थुनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जोंहा मोनसे इन्टारफेस गेवनानै फैगोन जा स्टेटास नायनायनि लिंक आधार स्टेटासआव गिबियाव पान कार्ड आरो नैथियाव आधार नाम्बार। पान कार्ड नाम्बार आरो आधार नाम्बार बे मोननैखौ होखांनायनि उनाव भिउ लिंक आधार स्टेटास बेवहाय थुनानै नांगोन। जोङो फिलआप खालामना लाग्रोदिनि। फिलआप खालामखांनायनि उनाव जोंहा नैजा राइट साइडआव भिउ लिंक आधार स्टेटास बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव मोनसे SMS श' जागोन। बेयाव
जोङो मोननो हाबाय your PAN is linked to other number बेखौ जोंनो दिन्थिबाय बेखिनियानो लिंक जाबाय होननानै बेवहाय फोरमायबाय आधारजों पान कार्ड खालामनाय प्रसेस बेखिनियानो थेंक इउ